गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ, हाग्रानि मैदेरा हरखाबै गाग्लोबनायाव हाग्रा बिफाननि सासे मावथिनि जिउ खहा जादों। गुवाहाटि नोगोरमानि सातगाव केम्पनि नारांगियाव गावनि बिबानखौ मावबाय थानाय सासे हाग्रा बिफाननि मावथिखौ हाग्रानि मैदेरा हरखाबै गाग्लोबनानै गाफ्लेनानै जिउ फोजोबदों। मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय मावथिनि मुंखौ खामलिं काप होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 10 बोसोरनि गेजेराव मैदेरनि गाग्लोबनायाव सा 924 सुबुंफोरा जिउ गोमादों होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामाव गोदान रायजो बेंगिरि थिसननाय जासिगोन। रायजो बेंगिरि जगदीश मुखीनि मावबिबाना जोबनायनि उनावनो आसामनि गोदान रायजो बेंगिरि महरै बिबान आजावगोन गलाब चान्द काटारिया। बेजों लोगोसेनो भारतनि गासै मोन 13 रायजोफोराव गोदान रायजो बेंगिरि थिसननाय जासिगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। तुर्की आरो सिरियायाव जानाय बांग्रिंनि जाब्रबथायाव दाबो गोबां सुबुंफोरा उदां जानो हायाखै। गोबां सुबुंफोरानो दासिमबो बिल्डिं आरिजों होसिनजानानै दङ। थांनाय 6 फेब्रुआरि खालारखालि तुर्की आरो सिरियायाव मावनाय 7.8 मेगनिटिउड गोख्रैथिनि बांग्रिंजों सुबुंफोरनि जिउ गोमानाय आरो जोखोम जानाया दासिम बांगासिनो दं। गोबां सुबुंफोरनि गोथै देहा आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ बोखांगासिनो। मिथिनो मोननाय बायदिब्ला तुर्की आरो सिरियायाव बांग्रिंजों जिउ गोमानाय सुबुंनि अनजिमाया दासिम 28,000सो जाहैबाय। तुर्कीनि भाइस प्रेसिडेन्ट कुवाट अक्टेआ फोरमायनाय बायदिब्ला तुर्कीनि थैनाय सुबुंनि अनजिमाया 24,617सो जाबाय होननानै फोरमायना होदों। बेजों लोगोसेनो मोनसे खौरां मोननो हाबावदों दि 2 माससो जानाय सासे उन्दै गथ'खौ 128 घन्टानि उनाव जिउ गोनां थासारियाव बायफ्लेनाय अन्थाइनि सिङाव मोननो हानाय जादों। थांनाय सनिबारखालि हाटे होननाय जायगानिफ्राय सासे 70 बोसोर बैसोनि हिनजाव मानसि आरो सासे 6 मास जानाय प्रेगनेन्ट हिनजाव मानसिखौ बासायनो हाबावदों होननानै खौरां मोननाय जादों। आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलजों खुंफुंजानो गोनां 2023 मायथाइनि हायार सेकेन्डारि आनजाद होगिरि फरायसाफोरनि अनजिमाया थांनाय बोसोरनिफ्राय 1,37,244 सा बांसिन जागोन होननानै मिथिनो मोनदों। थांनाय 2022 मायथाइनि हायार सेकेन्डारि आनजाद होगिरि फरायसाफोरनि अनजिमाया 2,05,625 मोन। नाथाय बे बोसोरनि आनजाद होगिरि फरायसाफोरनि अनजिमाया 3,42,869 सा जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि 2021 मायथाइयाव कभिडनि थाखाय सेबाया मेट्रिक आनजादखौ खुंफुङालासेनो गासै 93.78 जौखोन्दो फरायसाफोरखौनो उथ्रिसार जाहोनायनि थाखाय बे बोसोरनि हायार सेकेन्डारि जोबथा आनजाद होगिरि फरायसाफोरनि अनजिमाया बारायदों होननानै खौरां मोननाय जादों। हायार सेकेन्डारि आनजादा फैगौ 20 फेब्रुआरिनिफ्राय जागायनानै 20 मार्चसिम गासै मोन 856 मिरु फरायसालिफोराव जागोन होननानै आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलआ फोसावनानै होदों। रुंसारि अनन्त कुमार ब्रह्मनि गोथार सारादुखौ मैया गावनि आंगो न'आव खुंफुंनाय जाबाय। क'क्राझार जिल्लानि सालाकाथि ओनसोलनि सिङाव थानाय लालमाथि गामिनि थागिबि अनन्त कुमार ब्रह्म बिथाङा मोनसे समनि बासुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि, आफादगिरि, समाज सिबियारि आरो थुनलाइ सिबियारिमोन। बिथाङा थांनाय 16 जानुवारि 2023 मायथाइखालि रुंसारि जादोंमोन। मैया 12 फेब्रुआरियाव बिथांनि आंगो न'आवनो समाजनि नेमखान्थि बादियै गोथार सारादुखौ खुंफुंनाय जायो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि इउक' बेंकनि सिएसपिनि सासे एजेन्टनिफ्राय सिनाय मोनै दुथांफोरा नोगोद 1,70,000 रांखौ लुथिनानै लांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला खैराबारि सिएसपि एजेन्ट बिप्लब देबनाथआ हरनि समाव गावनि खामानिखौ फोजोबनानै बाइकजों न' थांबाय थानाय समावनो गंसे बाइक आरो स्कुटिजों फैनानै साथाम दुथांफोरा रां लांनाय बेगखौ सेख'नानै नोगोद 1,70,000 रांखौ लानानै थाङो। रां लुथिजानाय बिप्लब देबनाथ बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला हरनि 8:30 समाव गावनि सिएसपिखौ बन्द' खालामनानै न' फारसे थांदोंमोन आरो फोरमायदों दि
गावनि CSPआव गासै 40,000सो रां दंमोन आरो पस्ट अफिसनिफ्राय 1,30,000 रां बख'दोंमोन। गासै 1,70,000 रांजों लोगोसे न'फारसे थांनाय समाव साथाम दुथांफोरा रांनि बेगखौ सेनानै लाङो। दुथांफोरा गोसोम जेकेट आरो साथामबो खर'आव हेलमेट हमनायनि थाखाय महरखौ सिनायनो हायाखै होनना बिप्लब देबनाथआ बुङो। लोगो लोगोनो जाथाय जाखांनायनि उनाव बिप्लब देबनाथआ खैराबारि पुलिस थानायाव खौरां होयो। कर्नाटकनि सासे मानसिया गावनि सानै फिसाज्लाखौ बुथारदों। गावनि असे फिसाज्लाखौनो 35 बोसोरनि कर्नाटकनि थागिबि सासे मानसिया बुथारदों। बुथारजानाय फिसाज्लाफोरनि बैसोआ सासेना 3 आरो सासेना 5 बोसोरनिमोन। दायो बिखौ पुलिसआ हमनाय जाबाय। पुलिस मावथिआ फोरमायनाय बायदिब्ला बे मानसिनि हिनजावआ गावनि रिलेटिभजोंनो सोमोन्दोआव दंमोन आरो हमजानाय मानसिया फोरमायनाय बायदिब्ला बे बुथारजानाय सानै फिसाज्लायाबो गावनि नङामोन, बेनिखायनो सानै फिसाज्लाखौ बुथारदों होननानै पुलिस मावथिआ सोंथि सोंनायाव फोरमायना होदों होननानै मिथिनो मोन्दों। दा प्रधान मन्त्रि किसान सम्मान निधि य'जनानि 13थि इनस्टलमेन्टखौ फैगौ 20 फेब्रुआरिनिफ्राय सोनाय जासिगोन होननानै खौरां मोन्नाय जादों। नोंथांमोनहा pmkisan.gov.in बे वेबसाइटआव थांनानै बेनिफिशियारि स्टेटासखौ नायनानै लानो हागोन। थांनाय 9 फेब्रुआरि खालारखालि जानाय आसाम केबिनेट जथुम्मानि गेजेरजों गासै जिल्लानि सावस्रि जोथोन लाग्रा बिफानखौ साबसिन खालामनो थाखाय थिरांथा लानाय जादों। रायजो सरकारा मोनफ्रोमबो जिल्लानि सावस्रि जोथोन लाग्रा बिफानखौ साबसिन खालामनो थाखाय वर्ल्ड बैंक फान्डनि गेजेरजों आसाम स्टेट सेकेन्डारि हेल्थ केयार इनिशिएटिभ फर सार्भिस डेलिभारि ट्रान्सफरमेसन सुंद'यै ASSIST मावथांखिनि थाखाय 2,529.17 कौटि रांनि गनायथि होबाय। मिरु सरकारा जास्टिस सन्दीप मेहताखौ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि चिफ जास्टिस महरै थिसनबाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजोफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। आरबि फिल्म प्रडाक्शननि बानजायनायाव फैगासिनो रोदा बर' सावथुना। बे सावथुनाव गाहाय फावखुंगुर महरै सिमां सैनारि आरो सोरां नार्जारिया फाव खालामगोन आरो गाहाय फावखुंग्रि महरै मनालिसा हाज' आरो श्रीजा बसुमतारिया फाव खालामगोन होननानै रिया ब्रह्म बिथाङा फोरमायना होयो। बे सावथुननि शुटिंखौ मैयानिफ्राय जागायबाय आरो बे सावथुननि शुटिंखौ 1 दाननि गेजेरावनो फोजोबगोन आरो फैगौ बिश्वकर्मा फुजानि सिगांनो गासै रायजो राजाफोरा बे रोदा सावथुनखौ नुनो मोनगोन होननानै रिया ब्रह्म बिथाङा फोरमायना होयो। दुलाराय राभा फरायसा आफादा 43थि गायसननाय सानखौ मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय देमदेमानि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। बे गायसननाय सान फालिनायाव गेवलां मेलनि हाबाफारियाव जर'खा आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ। त्रिपुरा बर्डार सिकिउरिटि फर्स हानजाजों लोगोसे DRI एबा डाइरेक्टरेट अफ रेभिनिउ इन्टेलिजेन्स मावथिफोरा जथायै सिग्रोमनायनि गेजेरजों 1.32 कौटि बेसेननि सनाजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादों। बिफानि थाखाय गोग्गाथाव सान। आसामनि गोदानै थिसनजानाय DGP GP सिंह बिथांनि आंगो फिसाजो आइश्वर्या सिंहआ UPSC आनजादखौ उथ्रिनानै उनाव सरदार बल्लभभाई पाटेल नेशनेल पुलिस एकाडेमीनिफ्राय ट्रेनिंखौबो उथ्रिसार जानो हाबाय। DGP GP सिंह बिथाङा गावनि फिसाजो IPSखौ सेल्युट खालामनानै मान बावो। मैया खुंजानाय डाइरेक्टरेट अफ हेल्थ सार्भिसेस एबा सुंद'यै DHS आनजादनि OMR एन्सार शीटखौ ससियेल मिडियायाव गोसारनायखौ नुनो मोन्दों। बे गोसारनायखौ लानानै आनजाद होगिरिफोरा गोख्रों नायबिजिरनांगौ होननानै दाबि खालामदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।